खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ सनितपुर जिल्लानि सारितुवार बालिपारायाव साथाम सुबुंनिफ्राय गंथाम हाथियार आरो गरजिनै गुलि मोनदों पुलिसा। मोनसे सुलुंनिफ्राय खौरां मोननानै सारितुवार ओनसोल बालिपारानि गंसे नखराव पुलिसनि मोनसे हानजाया रेड खालामनायाव गंथाम हाथियार आरो गरजिनै गुलि मोनदों। लोगोसे साथाम सुबुंखौ पुलिसा हमो। हमजानाय साथाम सुबुंनि मुंखौ पुलिसा फोरमायथिना होआखै। बिपुल मोसाहारिनि बड'लेण्ड डायरी 2आव डक्टर अनजालि दैमारिखौ नुनो मोनगोन। आइ बर' बिमा मुंनि बर' मिउजिक भिडिअखौ गाबोन 26 जानुवारि हादरनि 74थि सुबुंखान्थि सानखालि बादारि फिल्म प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव नुनो मोनसिगोन। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामगोन डक्टर अनजालि दैमारि आरो सानसुमै मोसाहारिया। स्ट'री स्क्रिप्ट आरो डिरेक्शनखौ खालामदों बिपुल मोसाहारिया। चिरां जिल्ला बनसुनि सायाव इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB खौरांगिरि मेल। काजलगावनि हा बेले बेजे जानायाव बारग' NDFBफोरा लोब्बा दं होनना चिरां जिल्ला बनसुआ खौरां बिजोंनि गेजेरजों बुंनाया नंखाय, जायनि थाखाय निमाहा बिनांगौ। NDFBआल' सोमावसारदों होनना जों माब्लाबाबो बुंना लायाखै। बयबो रायजो राजाफोरानो सोमावसारदों, बाहागो लादों होनना बुंथियो इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFBआ। थांनाय 23 जानुवारियाव चिरां जिल्ला बनसुआ प्रेस मिटनि गेजेरजों NDFBआल' संग्राम खालामाखै होनना बुंनायखौ इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFBआ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोख्रों निन्दा खालामो। बनसुआ बेबादि जोंनि सायाव बुंनो मा अधिकार दं, जेबो अधिकार गैया बुंनो थाखाय होनना बुंनायजों लोगोसे बुंनो मोन्थाय दं होनना बेबायदि जानला मोनला खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानो थाखायबो खावलायो बनसुखौ। जि खोथा बाहायदों बिनि थाखाय एक्स-NDFBफोरनाव निमाहा बिनांगौ। मानोना एक्स-NDFBफोरा माब्लाबाबो जोंल' संग्राम खालामदों होनना बुंफेराखै। बिथांमोनाल' संग्राम खालामदों नामा, NDFBआल' गबिन्द बसुमतारियाल' संग्राम खालामदों नामा होनना चिरां जिल्ला बनसुआ प्रेस मिटआव उल्लेख खालामनायखौ जों गोख्रों निन्दा खालामो आरो बे बाथ्राखौ लानानै जोंनि सिगाङाव प्रेस मिटनि गेजेरजों निमाहा बिनांगौ। लोगोसे आरोबाव बेबादि बाथ्राखौ बाहाया बेखौ इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFBआ खावलायदों। सनितपुर जिल्ला धेकियाजुलि हालामनि सिङाव थानाय बाथासिपुरनि मानिकपुर गामिनि थागिबि दिपेन बसुमतारि आरो फुलमति बसुमतारिनि 8 थाखोआव फरायबाय थानाय फिसाजो थरायना रंजालि बसुमतारिया 24 जानुवारि मोनाबिलिनि 6 रिंगानिफ्रायनो गोमानानै दं। सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 6026786781 जानबुं नाम्बाराव कल खालामनानै नखराव खौरां हरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा खावलायहरदों। हादरनाङै गोबां दान्थे बिदान्थे जानाय पाठान सावथुनखौ दिनै रिलिज खालामनाय जाबाय। बुहुमनि गं 7700 सावथुन दिन्थिसालि एबा सिनेमा हलाव पाठान सावथुनखौ दिन्थिदों। मख'नो गोनांदि दिनै गिबि सानावनो पाठान सावथुनखौ नायनो गोबां सिनेमा हलफोराव सुबुंनि बाना एबा हाउसफुल जानाय नुनो मोन्दों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।